हेलौ लोगोफोर नै दिनै अदालगुरियाव बेरायनो फैनाय जादों मानो होनब्ला गोबां गरम आरो मोनसे खामानिनि थाखाय अदालगुरियाव बेरायनो फैनाय जादों नोंथांमोना दायो नायलांबाय था आरो अदालगुरि टाउना माबायदि नायनानै लादो दायो नै बेफोरनो जाहैबाय अदालगुरि टाउन नै बिथिंजाय सारियालि आरो बिथिंजाय ओरै गलमा मोनहैनाय जायो बे अदालगुरियाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय सासे आंनि फंबाय बेयावहाय दखान गोदान खुलिदों बे दखान गोदानखौ नायनो थाखाय आङो फैनाय जाबाय नोंथांमोनाबो दायो नायलांबाय थादो बे दखाना माबायदि आरो मा दखान होदों बियो दायो मिथिनो मोनगोन जोंनि बर' हारिनिनो सासे फंबाय हिमालय बाग्लारि बिथांनि नामा दायो नोंथांमोनानो नायलांबाय थाबानो जाबाय मा दखान होदों बियो नै नै बिथिं जाहैबाय गलमानिफ्राय फैयो आरो बिथिंजाय ओरैजाय रेलवे स्टेसन थानाय जायो बिथांनि दखाना नैबेनो नैबे सिङावनो हाबलांबानो मोनो नायनानै ला नै आरो बिथिंजाय इक' बेंक दङ इक' बेंकनि एसे साहा ओरै हाबनाय दङ बिथिं हाबलांबानो मोननाय जायो आरोना दायो आं थांगासिनो वाव मा दखान दं नै नायना ला बिथिंजाय ससमा दखान बायदिसिना वाव उइ नै बेनो फंबायनि दखान बा माथो स्पर्ट्स दखानसो नामा ना मा Ora mix जागोन स्पर्ट्स वेर स्पर्ट्सनि जागोन नै आउटफिट फाइनालि दायो मोनफैनो हाबाय फंबायनि दखानाव दायो नायनानै लादो बेयाव मा फानदों फंबाया नोंथांमोना दखानखौ जायगाखौ मिथिखाबाय जानांगौ आङो देखायबोखाबाय दायो नायदो मोनफा मोनफा बिथाङानो नै दखान खुलिनो हाबाय बरिया अदालगुरियाव आरो सासे फंबायनि बिथिंजाय दङ नोंथांनिया मा नाममोनलाय मिथिंगा बेबो फुटबल गेलेयो आरो नै बिथाङाबो फुटबल प्लेयार सानैबो फुटबल प्लेयार बिथाङा किपार थायो बांसिन ना किपार थायो आरो बिथाङा जाहैबाय डिफेन्स आरो मिडल फरवार्ड गासैयाव गेलेनो हायो लेफ्टआवबो दंलायथारबाय ना आदसा दायो नोंथांमोना मालफोरखौ बहानिफ्राय कालेक्ट खालामदों जोंनिया माला सब बायनिफ्राय स्टेट बायनिफ्राय माने अनलाइनै हायो आरो अनलाइनै जोंनिया मास्टार कपि बिदिनो प्रिमियाम सफैदोंमोन टिचारफोर प्रिन्टेड फैया जोंनियाव दायो सोलिबाय थादों अपेनिं खाय बियो मा एडिडासनि नामा गासिबो एडिडासनि बेफोरो प्रिमियाम वाव जा मोजां खानाय जिया मोजां ना जिया पुरा कटन आरो ना देन एडिडासनि माबा दं लग' सामारनि थाखाय आरो दायो ना गरमनि थाखाय आरो गाहायाव स्पर्ट्सनि माल दं नै जार्सि आरि दङ नै जार्सि दंजोबो बियो ना जार्सि ओमफ्राय बेफोरो गासैबो माबा मा होनो स्पर्ट्स टाइपआनो जाहैबाय गासैबो ना ड्राइ फिट बेफोरखौबा जेराव मेराव गाननो हासिन आरो गेलेनायावबो ओरैनो थाबायनायावबो गासैबो हाजोबो दायो आं देखायलांसै नोंथांमोननो मोनसे नै बे जाहैबाय बे एडिडासआनो बेबो नैबे एडिडासआनो बेबो एडिडास आरो नैबे पुमा कम्पानिनि बे पुमा बेनिफ्राय नैबेयो जाबाय लवार ना आरो बिथिंजाय गरमावबो थान्दायावबो गाननो हायो जेबो माबा गैया बेयाव पुरा बार हाबनाय आरो बार हाबजोबो ना बार हाबजोबो बिथिंजाय सेन्देलफोर दं नै गोबां मोजां सेन्देल नै दा सिजन ना सक्स दायो बे सक्स नामायोना फुटबल गेलेग्राफोरा बे फुटबलनि सक्स बियो फुटबल गान वाव माथो सिंथिंजाय मा दंलाय माथो बेलाय आथा बायदि ना ग्रिप थानायनि गालेना सिङाव आरो आथा बायदियानो बोरैबा ग्रिप जायोना माब्लानिफ्राय खुलिनाय 25निफ्राय अपेनिं खालामदों सानथाम जाबाय सानथाम दाथ' बारा बिक्रि जाथ'वाखै ना मानसिफ्रा मिथियाखै ना मिथिजोबाखै बारा हायदो साफा साफाजों फैदों बिनिफ्राय नोंसोरलाय मा पार्टनारशिप बे फंबाय दांदो पार्टनारशिप माने फंबाय दांदोनो थाबाय बेजों सानैजों आरो ना फंबायानो ना
दालाय होमबालाय जोंहा नोंसोरथ' फुटबल प्लेयारबो ओमफ्राय दखानाव सोर थागोन माब्ला गेलेहैगोन नोंसोरलाय ना बल गेलेनायाव गारसानसै जोंहा अफ सिजनाव फुटबल प्लेयारफोरा जेबो थाया औ माने खरसा नांगौ जायो बेनिखायनो जोङो जि दा बल गेलेनायदो मोनगोन बि गेलेगोन औ। बिनि थाखायनो फैसा खरस माहाय खालामनानै जों बे दुखानखौ खुलिना दोनदों आरो स्टरखौ जाहाथे अफ सिजनाव जोंहाबो खरसाव ओंखारो मोनसे माबा औ दा जों बल गेलेबाय फंबायमोन दोङो बेखौनो दिनथ'गोन बेलेग ओरैनो दोनथ'गोन आरोना। फंबाय फंबाय माबायदि मोनदों गोसोखौलाय दखान खुलिनो हानानै गोजोननाय मोनदों गोजोननाय मोनदों थिगानो बेबायदि बेकार थानाङा जोंनि बर'फ्रा मानो होनब्ला बेकार थायोबाथ' जेबो लाब गैया दा नोंथांमोना दखान खुलिदोंबालाय मोजाङानो बेयाव खामायनोबो हागोन आरो टाइम पासबो जागोन जेब्ला खेला दङ होमब्लाना नैबे फंबायफोरखौ दोनथ'लांदो नोंसोर गेलेहैदो अनलाइनबो मोनगोन इन्सटाग्राम बायदि माबा दोङो ओमफ्राय बेफोरलाय बेसेबां बेसेबां दाम दायो मानसिफ्राथ' दामखौथ' एसे माबा सानगोन ना दामाथ' बेफोरखौ दायो पुरा अफ होजोबदो दायो जोङो 10 जुलाइ लागि अफ होदो बेसेबां नैबे गुफुरा बेसेबांसो गोलैगोन बेफोरो माबायाव दायो अफ सोलिबा माबायावनो मोनगोन बेखौ 500 फोराव मोनगोन 500 ओरैनोथ' 500 नङा बेफोरो बाट जों होदो आरो दा गोदान गोदानखाय गोदान नैफोर ड्राइ फिटफोरखौ 650 आव मोनगोन 650 आच्छा नैफोरो 800 पुमाया 800 बेयो अरिजिनेल पुमासो ना फार्स्ट कपि माबा फार्स्ट कपि ना मास्टार कपि प्रिमियाम प्रिमियाम अके माने प्रिन्टेड नङा आरो नै दामा एसे खालामनो नै टेगफोरखौ नाय अ बरिया माबाया मा होनो जेबो गाज्रि नङा गाज्रि जानायनि चान्सआव गैया आरो माने लबर टाइपनि गोजानि बेफोरबो लबर टाइपनि गोजा श'रुमनि आर्टिकेल्स श'रुमनि बायदियानो आरो बियो डिजाइनफोरा मास्टार कपि जाहैबाय आरो बेनो मास्टार कपि माने ब्रेन्डेडखौथ' जेनेबा लाबोनो हाया नालाय मास्टार कपि एकदम पुमा अरिजिनेल बायदि नुखायो आरो ना माने ब्रेन्डेडखौ गानो बाट गोबाव खायफा गाननो बायोना बेनिखायनो बेफोरखौ गानोबा जेनेबा फ्राय मास मोननै मोनथामल'सो गानना गस्लाफोरखौ बेनिखायनो बेफोरखौ गाननाया मोजां आरो ब्रेन्डेडखौ ओरैनो फैसा गारजाद्राय दा जोङो 10 जुलाइ लागि अफोदो अके दायो नोंथांमोना नुबाय जानांगौ जे नैबेयाव हिमालय आरो मा नामलाय नोंथाङा फंबाय ना मिथिंगा दैमारि बिसोर सानैया बेयाव दखान होबाय जोंनि कबिरालि ओनसोलनि मानसि बिसोरो मा होनो कदमगुरि एरिया गोलैयो बिसोरनिया खैराबारि गामि होनना बुंनाय जायो अदालगुरियाव दखान होदों दायो जाय मानसिफ्रा मा होनो स्पर्ट्सनि मोजां मोजां टि सार्ट एबा मा होनो सक्सफोर सेन्देलफोर लानो गोसो दङ नोंथांमोना हिमालयमोननि दखानाव फैनानै बायफैनो हागोन आरो मालफोरखौ आं दायो नायबाय जे गोबां मोजाङानो आं बेयाव बिसिनि दखानखौ प्रम'सन खालामनो फैयाखै नाथाय गोदान खुलिनायखाय नायनो फैदों माबायदि फाननाय जादों बिसोर होननानै मोजाङानो गाज्रि नङा बेसेनफ्राबो गासैबो थिगानो बर'जों बर' एसे हेल्प होलायदो माने जाहाथे बेलेग जाथिनावथ' बायखायो अब्ला बिसोर सेंग्राफोरा गावनि मेहनतजों गावनि माबानायजों मा होनो खस्थ'जों दखान खुलिदों दायो फार्स्ट टाइम बिनिखायनो बिथांमोनखौ एसे हेल्प होबानो जाबाय आंनिफ्राय एसेबांखिनि खावलायनानै थाबाय आरो दायो नोंथांमोना फैनानै नायफैबानो जाबाय बे माबाया दखाना नैबे डिजे टावार खाथियावनो दा ने साहाथिं नैबे इउएननि मोखां सुइसादाना बे स्टेन्डिंआ बे भितरसिम हाबोबानो मोनगोन आरो अनलाइनबो मोननो थांगोन जोंनियाव अनलाइन बोरैहाय खालामो अनलाइनखौ जोङो इन्सटाग्राम आइडि दङ जोंनियाव केएनडि ब्रादार स्ट'र होननाय नैबे जोंनि लग' आच्छा बे नोंसिनि लग' केएनडि ब्रादार स्ट'र सार्च खालामबा इन्सटाग्रामाव मोनगोन बेयाव वाट्सएप नाम्बार थागोन कन्टेक्ट नाम्बार थागोन वाट्सएप नाम्बाराव जोंनो स्क्रिनशट खालामनानै हरबानो जाबाय आरो ओमफ्राय जोङो डिटेल्स लानानै जोङो माबा होगोन आरो डिलिभार खालामनो हागोन आरो बे लग'नि माबाया इन्सटाग्राम आरो ना दोङो केएनडि ब्रादार स्ट'र अके अके बाखि मोजां बाय ना मोजां दायो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नोंथांमोननिसिम आं बेसांखिनि भिडिअखौनो लाबोनानै बिसिनि दखानखौ माने फोरमायनाय जाबाय आरो ना